tipra mota party greta tipra yakar kha nei samano tui ITF ti ojmaro samano tui tamo sanai ang thasingbo saka जों त्रिपुरा लैंड अथवा गेट त्रिपुरा लैंड बा सेपारेट जे स्टेट जों अमन डिमांड जों याखारियाखो अब चिनि चंगमारिनि मैनिफेस्टो बतंगो जों आर्टिकल 2-3 ते खाय जे सेपारेट स्टेट छानमानि इंगे काई अब चिनि मैनिफेस्टो तंगो एवं जॉइंट वर्किंग ग्रुप बा कमिटी जे दाबी पेश खायकेसं आरोबो चिनि अब और डिमांड तंगो जों ताबो याखारि रियाखो के अनेक बरक सावो जे गेट त्रिपुरा लैंड याखारि रिखा अनेक बरक सावो निने इंटरलोकेटर बैंक थामायका कन्स्टिट्यूशन सल्यूशन बैंक थामायका अनेक कक अनेक बरंग विभ्रांत खायनानि बागै बरंग माने हताशा खायनानि बागै गोबां बरक गोबां समय कक सायतंगो आंनो रंनो साव लुकुरंनो साव जे नर पयतोसादि जों अमनो याकारिया जों नरंनो कक सावैनो जों नरंनि न प्रतिश्रुति रिवैनो जों अ दाबिनो तैनो जों सबा खायै चंगमारियो जों कप्लायं फायमानि कई नरक नाय तंगनि जरा बिसिं याखो जों आराय बसरसे याप्रि रिद्रखो आबोन बिसिंनो न जों ताबुबो सरकार बाय जों एलायंस दंबो जों सिरा खगै तंगो सानै तंखो नायनादि बरक अबरंग तै सिमसे बरक साव किन्तु निनो इलीगल माइग्रेंट इशु न तै बरक कक साया अबन तै त जों नरक नुखाना जे अबन तै जों बतै के तुरपार खाय आंदोलन खाय सारा त्रिपुरा अंक खाया चिनि पार्टीनि बेनानि फातारो बचंग आगरतला कासे कटर मा रैली खलायका जों नन पलिटिकल नन रिलिजियस अमति खाय गोबां मा जागाव एवं बुबागारा अनेक बार अमनति फेसबुक लाइव बो साका गोबां मा मीडिया रो कक साका एवं नॉर्थ ईस्ट लाइव टीवी ओ विभिन्न टॉक शो अबरंगति साका किंतु 300 पॉइंट जे बररक साव जे विशेष कर आईपीएफ तिनि नेतारक जे साव बा अन्य जे नेतारक साव बरक जे बरक सारा ताकेबो सानमाया हने बरने कोनो नेता 300 पॉइंट कोनो टॉक शो बा कोनो को बरक साका बरक सानका मिसिल टिखलायका बरक टिखलायमाया मिया बरक जे आगरतलाव जे एडीसी मान माने सालनो पालायथिनि बरक अब स्टेट हुड नि डिमांड दे हेनि बरक पालाय मानेवा एडीसी बाहायके जों मानका साबो सबा खलाय एडीसी तोका आ कगनो सानानि आरो ताम नुखासों बंनि बासाना त्रिपुरा मथानि लीडर संग कुलनानि सार आरते ताम तंग आबो बे बरक ताम मेसेज ना नाय लुकुरंग न ताम सानानि नाय बरक बंनि आ जे पान्दा के त्रिपुरा मथानि लीडर संग कुलनानि पान्दादा छाडी नंग एडीसी जों बते केमाका बते के चबा खलायका से हरिनाथ देबरमन कगनो सादी द्राव कुमारिया ने कगनो सादी नगेंद्र जमाते ने कगनो सादी सामाचरण त्रिपुरा ने कगनो सादी हा देवव्रत कलयनि कक संग सादी बरंग बन मुंखे तां खुलिया त्रिपुरा मथा एडीसी ओ खमना तंग ताबुं कोया गोबां नेतानि बासन जों खानाका नायखा मिया किन्तु कक अबयाबले सेपारेट स्टेट साबो दाबि खायतंग कयतंग जों बिबन समय बिबन इशू आसायो आबन तैमा खायो चिनि जे एसटी बुरिरक त्रिपुराजों बुरिरक बुनि दफा कायजागै ताबो अ त्रिपुराजोंनि मुंगै गैस एजेंसी पेट्रोल पंप निनि राबाद बागान खायतंखा गैस एजेंसी नायतंखा इट बाटा खलगै तंखा अमबो कासे इशू बले अमबो चिनि मानथानि सेक्टंगा क्लाइबले अमनो त नों साना नांना अमबो इशू खाय नों मुभमेंट मा खायनाय बर 300 पॉइंट एकटा सिटी सिका इशू नतै मन साना थाके तम सेंसिटिव फो मन तके स्पष्ट कातर फो गमना खाय बर टांगै साया दिनै इलीगल माइग्रेंट बांलादेश नि बर चिनि और फायै चिनि हानो सेगै तंखा चिनि मानथायनो सेगै तंखा तब एडीसी एलाका हाबै तब बर चिनि जिंक रंनो मानथायरंनो सेगै तंखा जा हा सेगै तंखा अबनो तै बर टांग एकटा कक साया टांग एकटा मिसिल तिखलायमैया साबो अबनो तै कक साका एकमात्र बुबागारन तैफां त्रिपुरा मथानि अजामारो न कक सायतंगो ना बर एकटा कक साका एकटा रैली खायका खाया बर कै सुतरां आं परिष्कार केनो सानानि मुसुंगो अमतै कक वालाय रंनो सायावै ताबो जों थानचाननि जरा थानचानि बिसिंतै न जों चिनि मानथायनो तयमानाय आंनि आनि फेसबुक लाइव फेसबुक आं कायसे पोस्ट दिखा जखनते खुमुलुंनि दुगमालि हातिव कायसे सिटिन डेमोन्स्ट्रेशन चलि तंफ्रो आफरो बुबा गराबे आं ताय एनसी देबनो थांग मालायै जों कक सालाय माने जोंबो सापर्ट खाय नं त्रिपुरा लैंड नं जे डिमान्ड जों आफरो सापर्ट खायकेबले एके ताबो जों सारा ताब खायमे आकयमे हा नरक सरकारनि पार्ट बिलतां सायमेला नर 5 बছর तंखा आफरो तो संक्रे जों 2018 हयतो 23 जरा तंदर सरकार तंखा मिनिस्टार बो नरक तंखा खरक ताम तांग नरक कोन खायमाली याला तांग कोया
जों ताबुंनो साका 1.5 बोसोर जों साका जुदि चिनि मानथाय मायाखै जों नखरि फायनाय आगामी दिनाव जों माइ आंखाखाय जों सरकार बे कागै दे थांया आबो नरं नुगोन बले के आबोनि बागै आं साननो नायो जों ताबु कक वालाय सालायनानै जराया जों ताबु खानचा खायै बाहायके चिनि मानथाय न तिपरा सारं न जे बुंनि जे आसक जों जालासै दंमोन जों बाहाय कायै फैयो गैमान अबसिम खनानै आं सानानै मुसुंगौ अनिमेश जे ओ जे ताबुक जमते कक सानाय तिनि जनजातिनि मुरचाने नेतारक ताबो सुरु तिप्रा मथाना ओंकना तेनताइनानि बुबागेरनो हामिया सानानि तिनि आईपीएफ तिनि तमो मिया बन पांडा अबन कारिबो बरबत तिप्रा मथाना टारगेट तिनि गणमुक्ति परिषद बरबत सुरु तमो ओ महाराजा ओ तिप्रा मथान लीडर संग सानानि अबन आगिने बासन काट खाखायो बर फुनुगै तिप्रा सारंनो बिब्रांत खालायनानि आं सानानै नायो लोकरंनो ओ गणमुक्ति परिषद जनजाति मोर्चा आईपीएफ टी आं मने खायो बरक बुमा कायसाने बुसा बरक तिप्रा सानि कगनो बरक सारागिया तिनि गणमुक्ति परिषद तांगे इलीगल माइग्रेंट इशुनो तै सारागियाला बरक तांगे तिप्रा सा बुरि बे काय जागे बुनि दफान बरक चिनि मानथाय सेक तमना सारागिया जनजाति मोर्चा नेतारक तांगे सारागिया 125 एमेंडमेंट 2018 बनो तो उंगै पैसा बरक आफरन तो बन प्रतिश्रुति तंगमने 2023 बर प्रतिश्रुति तंगमने गंद सरव कैसा एक यूनिवर्सिटी खोलनाने कक रिजा बैंक थाका सीबीएसई कक बरनो दायरिनाने कक बैंक हामैचा सुतरां आं मने खायो बरक जे दल तंग अब दल तंगै बरक तिप्रासानि कक साइमिया कारण बरक साइब काकाखायनो बरक आरन मान नखनाय ताबो एकमात्र जों थानचानि बिसिंतै जों सबा नखर कांखाखाय अबसे चिनि एकमात्र लामा तंग चिनि मानथायनो माननानिता